खुलुमबाय आं कमलि ब्रह्म बड'लेण्ड बुब्लिनि जानानै बयखौबो बरायना लाबाय दिनै 15 नभेम्बर 2023 नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि साना मा मानि थाखाय मिथिजायोबा दिनैनि सानाव मा हाबाफारि फालिनाय जायो नोंथांमोननो फारि फारि बड'लेण्ड बुब्लिया फोरमायगोन। दिनैनि सानखौ गोबोर्धन फुजा महरै फालिनाय जायो। बे फुजाखौ अन्नकूट एबा अन्नकूट महरैबो मिथिनाय जायो। बेयो मोनसे हिन्दु फोरबो जायखौ जों दिवालीनि ब्रैथि सानाव कार्तिक दाननि गोजों फाकुवारनि गिबि अखाफोर सानाव फालिनाय जायो। भगवान इन्द्रनि सायाव भगवान कृष्णनि देरहासारनायखौ मान होनो थाखाय बे फुजाखौ फालिनाय जायो। बेनि अनगायैबो दिनैनि सानावनो एडुकेशन सापर्ट प्रोफेशनल डे, नेशनेल ड्रामार डे आरो नेशनेल क्लीन आउट इउआर रिफ्रिजेरेटर डे महरैबो फालिनाय जायो। नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिया दिनैनि सानाव मा हाबाफारिजों मिथिजायो आरो मा हाबाफारिखौ फालिनाय जायो फोरमायबाय। गोजोन्थों। गाव गावनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामनो गोसो गुदुं लाइमोन एबा सुबुंफोरनि थाखाय मोजां खौरां। क'क्राझार सोहोरनि खोदोमथलायाव लानानै फैदों फिट सिटी मुंनि मोनसे जिम सेन्टार। सोरांस्रि नार्जारिनि गोदानै बेखेवजानाय फिट सिटी मुंनि जिम सेन्टाराव फैनानै नोंथाङा नोंथांनि देहाखौ गोग्गो आरो गोख्रों खालामना लादो। अब्ला मानोथो गोबाव खालामखो? नोंथाङा थाबैनो फिट सिटीआव एडमिसन लाहैदो। आबुंसिनै मिन्थिनो थाखाय 7896710934 नङाब्ला 9706677961 मबाइल नाम्बाराव कल खालामनो हागोन।